राकेश ब्रह्म सार सरि राकेश ब्रह्म सार बिथां सारनि मोनसे प्रेस मिटनि थाखायनो सासे मानसिया ओरैबायदि साइड इफेक्ट जानानै थालांबाय एक्चुअली नोंथांमोनाबो मिथिगोन बेखौहाय बे बोरै जादों बोरै साइड इफेक्ट जालांखो बे मानसिया दिनैसिमबो बेबो खिथानानै लायाखै दिनै आं खिथानो थांगासिनो दं नोंथांमोननो भिडिअआ फैबाय बे जाहैबाय जोंहा मिथिखायो नोंथांमोना गासैबो आदा बिक्रम दैमारि कन्ट्रेक्टर एसोसिएशननि जाय बिथांनि बिफाया गोब्राब राकेश सारनि मोनसे भिडिअखौ नुनानै साइड इफेक्ट जानानै थालांबाय बेबायदि थ' नोंथांमोना आं भिडिअखौ फुल देखायनो थांगोन बिनि सिगां आरो मोनसे इम्पर्टेन्ट भिडिअबो फैनो थांबावगासिनो दङ बै जोबनानैबाबो दिनैनि दिनावहाय बुंनांगौ बायध'था जागोन आं गोबांथार माखासे निउस चेनेलफोरखौहाय चेक खालामबाय जोंथ' नै दाख्लै इलेक्शननि थाखाय हाग्रामा सारा ओरै थांनानै बन्द' खालामनो नागिरदों जावनांगौ नालाय जावगोन हाग्रामा सारखौबो गोरोन्थि जादों नालाय गोरोन्थि डाइरेक्ट बुंखाबाय जाय जाया भिडिअखौ नुवाखै नायफिननो हागोन जों बर'सोना गेजेराव थाग्रा दिनैनि दिनाव नागिर नायबाबो नुनो मोनाखै जे जाय UPPL नि होननानै जाय खोनादों गोबां एसामिस निउसावबो दामबाय मिलियनबो थांनो हागौ बे भिउसआ जोंहा मानगोनां गबिन्द बसुमतारी सारनिनो खायफा लोगोबो बुंदों खायफा बिसिनि पार्टियावनो थानानै मावग्रा मेम्बारबो बुंदों गावहानो सानै हिनजाव गोनांखाबो बुंदों खायफा बे आरो सासे हिनजावजों केलेंकारिबावमोन किसुमान पर्टेलफोर दं जोंनि बर'फोरनि गेजेराव फिसा खौरांखौनो सोरबा नों आं इउटुबार लाहैनायखौनो लाब्रबलायनानै खौरां पर्टेल निउसाव होबावो नाथाय नैबे निउसखौ मानो दामाखै बुहुदावनो नोंथांमोना एसे आन्दाज लालाय सोर बे निउसखौ दामदोंना दामाखै मानो दामाखै मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों थारैनो जों बर' हारिनि थाखाय बैफोरबायदि खौरां पर्टेलफ्रा आयनामार गोग्गो आयनामार ना ओरैनोल' सोरबा पलिटिकेल पार्टी बा बै पार्टीनि लिडारफोरखौ सापर्ट होनो थाखायल' खिथु बेकिं टाइप बेकआप टाइप साननो गोनां जानानै फैदों दिनैनि दिनाव जों बुङोब्ला दाय गोनां जायो जोंथ' जाम्बा मानसि नालाय थ' जिखुनुआनो जाया गाबोननिफ्राय दाब जायगाफ्राव बर'फ्राबो हमजाफिननो हासिगौ जायफ्रा उन्दै बैसोनि हाबा जानाय उन्दै बैसोनि हिनजावसाखौ हाबा खालामनाय हिनजावसा दाय गैया दै हौवाफ्रासो मानो बुजिया सोमजिया मानो बमब्रायना हाबा लानांगौ बे टाइमाव थ' भिडिअखौ नायग्रोदो नोंथांमोना मानो बिदि साइड इफेक्ट जानानै थालांखो हगारनाङा दिगदारसो मिथियाखै नानि टेस्ट मोनसे समावहाय मानगोनां राकेश ब्रह्म सारा बुंदोंमोन उमुक डेटनिफ्राय उमुकसिम ना बिदै गोनांखौ हमोब्ला जेल जानांगोन हमनायखौबो नुदों सारनायफ्राव दा बे दिननिफ्रायनो बे गिनाया थालांबाय जोंहा आदा बिक्रम दैमारिनि बिफानियाव हमगोन राकेश ब्रह्मआ बिदि आरोना ना बिदै गोनांखौ ना सारबानो गिसोयो बोराया भिडिअ लाजानो फट' लाजानो सारनाङा गोजौआव थांगोन बे टाइपनि बे गिनाया हाबनानै थालांबाय होननानै खौरांखौ दिनै फुल एन्ड फाइनाल मोनबाय आरोना बेखौ सोरबा आदा बिक्रमाबो हराखै बे भिडिअखौ सोरबायाबो हराखै जाय बै लाग्रा बेनो खिथाहरबाय आंनो थ' साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय दिनैनि दिनाव बिदिबो साइड इफेक्ट जानानै थायो नै मा खालामबावनांगौ दा ओमफ्राय नैबे खौरांनि बिसय मानो पर्टेलफ्रा दामाखै एसे बुंलाय আপনি কি ভাল পায় মুখটো রাখ আপনি কি ভাল পায় এক ভাল পায় দুটা থিয় একেলগে থিয় হোক না এটা কথা আপোনাক আপনি এৰি দিম মই আপনি ভাল পায় তাক ভাল পায় সেই বুলি এই বেয়া কাম কৰিছে হা ৰ ও আহি যাব ৰ ভিতৰত আপনার কি লাগে এনেকা যে কাম করছে আপনার বেয়া লাগা নাই ভাল পায় ফুরকালিক ভাল পায় হ্যাঁ জোরে কক আপনি কি ভাল পায় অলপ জোরে কক আপনি ভাল পায় কব কি নাই মাপ খোঁজক মাপ খোঁজক আৰু কৰিব নেকি আমি কেতিয়াও নকৰো হা কেতিয়াও নকৰো জীৱনত নকৰো মই তোমাক কথা দিছো মই সদায় এটা আহি মই জানা তুমি এনেকা বেয়া কাম কৰিব আপোনাৰ লাজ লাগা নাই মোৰ কিবা এটা বেয়া আজি মই নিজে জানছো মোৰ কিবা বেয়া কথা আছে মানে ইমান এটা বেয়া কাম কৰিব আপোনাৰ লাজ লাগা নাই আৰু কেতিয়াও নকৰো মই দিব কৈছো নহয়